खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 8 जुलाइ 2023 बारायजाबाय सुनिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव साथाम सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। छत्तीसगढ़ रायजोनि सिङाव थानाय रायपुराव हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनि रेलि बानजायनायाव थांनाय गंसे बास गारिया गुबुन गंसे ट्राक गारिजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै साथाम सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन 6 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों। जाब्रबथाय जानाय बास गारियाव गासै 40 सुबुङा दावबायगासिनो दंमोन। थैनायफोरनि मुङा जाबाय साजन 30 बोसोर बैसोनि, रुपदेव 45 बोसोर बैसोनि आरो आक्रम राजा 28 बोसोर बैसोनि। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। बर' सिख्लाफोरा गुबुन हारिनि सेंग्राजों आराम मोनलायनानै बा गोसो थोलायनानै जुलि जानाय बाथ्राया गोदान नङा आरो बुथारजानाय बाथ्रायाबो गोदान नङा। बेबायदिनो गोबां बर' सिख्लाफोरा गुबुन हारिनि सेंग्राजों जुलि जानानै बोलि जानांगौ जाबाय एबा बुथारजानांगौ जाबाय। बेबायदिनो धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गगामुगनि 1 नं कदमगुरि गामिनि थागिबि डिम्पोल स्वरगियारि मुंनि सासे बर' आइजोआ प्रनब तामुलीजों आराम मोनलायनानै जुलि जादोंमोन। नाथाय थांनाय 5 जुलाइआव मोनाबिलिनि समाव डिम्पोल तामुली स्वरगियारि आरो बिनि 2 बोसोर बैसोनि फिसाला गथ'नि गोथै सह'खौ न' साखाथिनि फुख्रिनिफ्राय बोखांनो हादों आरो गामिनि मानसिफोरा फिसाय प्रनब तामुलीया बुथारदों होननानै सन्देह खालामनाय जादों। दाखालि जाथाया माबा मोनसे भिडिअ भाइरेल जादों होननानै माने इसोर माबा गावबुरा प्रेसिडेन्ट बेनिफ्राय माबाया गावसोर ज' जालायदोंमोन आरो ना। ज' जालायनायाव माने गार्जेनफोरखौ लिंहरदोंमोन, आंखौबो लिंहरदोंमोन, आं बिमाया फन हरनानै, खिन्थु आं थांनाय जादिया। माखासे 3 4 मानसि लानानै थांनानै मोनैगौ मानि मानसिया गावनि गोमाना दंमोन। बेनिफ्राय नुखायाखै दिनैसिम मानसिया जेनेबा मैयासिम जों मिथिनाय बायदिबा जेनेबा मानसिखौ गोथैखौसो मोनदों होननानै जों थाङिनि सिगांनो माने बिसोर दैनिफ्राय बोखांना दोनदों होननानै जों मिथियो आरो बेखिनिखौल' मिथियो जों। ओमफ्राय पस्टमर्टम रिपर्टआव जों थांफादोंमोन, थांनानै मोनासेयाव मोनफैनाय जादों आरो। माबायदि थैदों होननानै बुंदों बिथांमोना? फुख्रियाव बोखांनाय सम ना बिथांमोना मा फोरमायदों? जों नुनायावथ' मानसियासो बानायनाय बायदि नुदों आरो जों माने बेखौ बेलेगथ' बिदि माबानाय सन्देह खालामाखै। जेनेबा गावसोरनि न'नि मानसियानो साजायनानै माने सिगांनिफ्रायबो नांलाय खमलाय बुलाय सुलाय जायो होननानै जों खोनायो। भिडिअबो दं, सिगांनि भिडिअ बायदिसिनाबो जों माने लोगोफोरजों खोनायो। भिडिअ भाइरेल जादों बिसोरनि फेसबुक वाट्सएपआव माने हरनाय नुदों आरो बेफोर भिडिअखौबाबो सिगां बुलाय सुलाय माने इसोर सुख सान्ति गैया, मालाबा न'खराव फैना थाफैयो। जों गामिनि मानसि जों नुयो आरो सम सम। नोंथांमोना दा FIR होदों नामा थानायाव? जों दिनै दा बावैसो जों आनसलिकजों आफादफोरजों रायज्लायनानै जों दा थांनो नागिरदों माबायाव थानायाव FIR होनो। जुदि बिथांमोना जुदि थानायाव लायाबा जों SP नि आखायाव जों FIR होनाय जासिगोन। आच्छा, ओमफ्राय मा गामिनिमोन? हिन्जावसाया कदमगुरिनि। अबाव हाबा जादों होनदोंमोन? बिदि बरदै बागान नल'लिपाम नामायाव जादों। मा हारिनि मानसि? असमिया माबा तामुली लिरो। बे हिन्जावसाया स्वरगियारि लिरो। मुङा डिम्पुल स्वरगियारि। नोंथाङा माबाफोर बुंनो नागिरदों नामा जों मिडियानि गेजेरजों? मिडियानि गेजेरजोंथ' बुंनो हायो। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।